इउपिपिएल हानजा हिसाबै जोङो गासै जि 40टा समस्ति बे 40टा बियाबाव जोंनि जिखिनि प्रिपारेसन जोंनि जिखिनि साखाफारा बे साखाफाराया जोंहा जाखाजोब्बाय मानोना एसे आगोलावसो नोंथाङा बुंदों दे 4 एप्रिलाव जानो गोनांमोन खिन्थु 4 एप्रिलाव माने बुहुमनाङै जि COVID-19 नि जि मोनसे माने साग्लोबसारनाय दा बेनि थाखायनो बे बिसायख'थिया जायाखिसै आरो बेनि उनाव जोङो साबसिनै माने प्रिपारेसन खालामनो थाखाय सुबिदा मोन्दों आरो दिनैनि समाव जों 25 नं जि बागानपारा बियाब बे बियाबाथ' जोंहा जोबोद साखाफारा जाखाबाय आरो बेनि अनगायैबो 40टा बियाबावबो जोङो गासैबो माने साखाफारा जाखाजोब्बाय बेवहाय आङो भटनि जि माने सानखान्थि बा भटनि फंखि आं बेखौ बुङा नाथाय गोबां भट लानानै देरहागोना रोखा जाखाबाय आरो नैबे जोंनि बागानपारा समस्तियाव इउपिपिएलनि अनगायै गुबुन दलफोरा बेवहाय माने मा होनना बुंदों बादायनायनि खाथियावनो फैनाय नङा देरहालांनायनि उनाव जोंहा बेवहाय जोंनि बागानपारा समस्ति हिसाबै गोबां मावनांगौ दोङो दे नैबे सुबुनकाटा ओनसोलखौनो होन सुबुनकाटा ओनसोलाव बिखेखै दैनि जिखिनि जेंना दोङो आरो बेवहाय थांनाय फैनायनिबो जेंना माखासे थाबाय आरो बेनि अनगायैबो जोंनि जि समस्तियाव दैबानाजों साग्लोबजानाय मोनसे समस्ति लामा सामा गैया बे मोनसे आरो बेनि अनगायै जों जिखिनि थांनाय 2020 मायथाइनि 27 जानुवारियाव जि बिटिआर सुक्ति जाबाय बे बिटिआर सुक्तिनि दफाफोरखौ जोङो मावफुंगोन आरो बेवहाय बे बिटिआर सुक्तिनि दफाया जाफुंनायनि उनाव थारैनो जोंनि ओनसोला जौगागोन आरो जोंनि लाइमोनफोर जोंनि रायजो राजाफ्रा बेनिफ्राय गोबां माने मुलाम्फा जागोन जों बेखौ मोनथिदों आरो बेनिखायनो बिटिआर सुक्तिखौ मावफुंनाया जोंनि गिबि हाबाफारि जागोन बेनि अनगायै नैबे जोंनि जि समस्ति बे समस्तिखौ जौगाहोनायाव खामानि मावनाया जोंनि खामानि जागोन जेरैबायदिहाय हान्था मेलानि खेत्रआवनो जा माने मा होनना बुंदों गोग्गो देहा लाखिनायनि जिखिनि सुबिदाफोर बेफोरखौनो होन आरोबाव बेवहाय मा होननानै बुंदों दे जि एग्रिकालसार जि आबाद बे आबादनि बिथिंथिंबो जोंहा मावनांगोन खारन जोंनि साहा ओनसोला आबादनि बिथिंजोंनो बांसिन सोनारनानै थायो आरो बयनिख्रुइ नैबे सुबुनकाटा ओनसोलखौ बांसिन गोसोआव लाखिनो गोनाङा जादों जोङो सावरायबाय थादों दे बेवहाय गोबां माने गय आबाद मावो जोंनि आबादारिफोरा सुबुनकाटा ओनसोलाव गोबां गय आबाद मावो आरो बे गय आबादखौ जोङो प्रमोट खालामनो थाखाय नेशनेल लेभेल इन्टारनेशनेल लेभेलाव प्रमोट खालामनो थाखाय जोंहा बेवहाय आसनि थागोन आरो बेनि अनगायैबो बेवहाय मोनसे माने मा होनना बुंदों टुरिस्ट प्लेस दोङो बे टुरिस्ट प्लेसखौ जोङो जौगाहोनो थाखाय बेवहाय माखासे सेंग्राफोरखौ सिख्लाफोरखौ जोङो बेवहाय माने लाइमोनफोरखौ बेवहाय एनगेज खालामनो थाखाय जोंहा नैबे टुरिस्ट स्पट जि सुकि मानास सौसि खंखर बेखौ जोङो माने जौगाहोनायनि थाखाय इतिमध्य जोङो बेनि सायाव बिथांखि आजावखाबाय आरो इतिमध्य आङो बे जोंनि बे मानास सौसि खंखरनि जिखिनि बेवहाय NGO दङ बे NGOनि दैदेनगिरिफोरजों आं सावरायबाय आरो बेखौ जों बोरैहाय माने प्रमोट खालामनो हायो इन्टारनेशनेल लेभेलसिम साबसिनै बे मोनसे नाजानाया जोंहा थागोन